खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो काजिरङा माहारियारि हाग्रामायाव दावबायारिफोरनि होंगो दोंगो 2024-25आव रेकर्डखौ सिफायदों जेराव 3,97,000 दावबायारिफोर फैदों बेनि मादाव 15,000 दावबायारिफ्रानो गुबुन हादरनिफ्राय फैनाय आरो बेनिफ्राय गोबां रां बुथुमनो हादों होननानैबो फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय गासै 10,50,00,000 रां बुथुमनो हादों होननानै फोरमायथिदों आरो बेजों 2024-25आव रेकर्डखौ सिफायनो हादों होननानै फोरमायथिदों इन्टारनेशनेल टुरिस्ट मेला आरो एडभान्टेज आसाम खुंनायनि जाहोनावनो दाब दाब जायगानिफ्राय काजिरङा माहारियारि हाग्रामायाव गोबां दावबायारिफ्रा फैदों सोनाब बंग आरो साउथ इन्डियानि गोबां दावबायारिफ्राबो काजिरङा माहारियारि हाग्रामायाव जिब जुनार नायनानै रंजानाय लाफैदों आसामनि थसेल' गं थानाय गान्दाखौ नायनो थाखाय दावबायारिफ्रा फैदों बेनि अनगायैबो कहरा रेन्जआव मोसा नायनो थाखायबो दावबायारिफ्रा गोबां फैदों होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय बिजेपि सोरखारा रायजो राजाखौ बुजिया मोनफानि उनाव मोनफा रायजो राजानि खर'आव बजा जाबसिननानै होदों बिजेपि सोरखारनि सायाव सरासनस्रा रायजो राजानि खुद्रिनाय टल टेक्स बांहोनायखौ लानानै रायजो राजानि खुद्रिनाय 5निफ्राय 10 रांसिम टल टेक्स बांहोनायखौ लानानै रायजो राजाफ्रा खुद्रिदों रायजोआव टल गेट बांनायजों लोगोसे टल टेक्स बांहोनायनि जाहोनावनो मुवा बेसादनि बेसेना बांदों लोगोसे पेसेन्जारफोरनिफ्राय लानाय भारायाबो बांदों जेरावनाखि हजाइनिफ्राय गुवाहाटी थांनाय लामायावनो मोनथाम टल गेट दं मोनफ्रोमबो टल गेटआव रां होनांगौबा मुवा बेसादनि बेसेना बांखागोनखा बेनिखायनो रायजोआव टल गेटआ खम जानो नांगौ नङाब्ला बेनि फिननायखौ रायजो राजाफ्रा पन्चायत बिसायख'थियाव होगोन होननानै हुमखि रायजो राजाफोरनि लोगोसे बुंथिबावदि रायजो राजानि रांखान्थि थासारिया मोजां नङा बेखौ सोरखाराबो बुजिगौ जायनि थाखाय मोनफानि उनाव मोनफा बिथांखिफोर लाबोबाय थानो गोनां जादों नाथाय जुदि 3निफ्राय 6 दानावनो टल गेटनि टेक्सखौ 5निफ्राय 10 रां बांहोयोब्ला आरो 60 किल'मिटारनि सिङावनो आयेन बेरेखायै मोननै टल गेट बानायोब्ला रायजो राजानि रांखान्थि थासारिया गाज्रि जाखागोन बेनिखायनो सोरखारा जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखाय सोरखारनिसिमबो खावलायो रायजो राजाफ्रा BTRआव गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम डक्टर अनजालि दैमारिनि आफादगिरि सामलायनायाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड राजखान्थि दोलोनि जोनोम खर' दैखांनानै थानो थाखाय आरो रायजो राजाखौ सिबिनो थाखाय गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम दानि राजखान्थिया सुबुं सिबिनायनि थाखाय नंला कमार्शियेल बा फालांगिनि थाखाय रां रुफानि थाखायसो जाबाय बे खोथाखौ बुंथिदों आफादगिरि अनजालि दैमारिया मा थांखिखौ लानानै गोदान आफादा जोनोम जादों बेखौ लानानैबो एरैबायदि बुंथिदों बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिआ 6 शिड्युल गावखुंनो हानाय गोहो दं नाथाय बेबायदि जायाखै गासैबो गोजौनिफ्रायनो गुबुना दैदेनदों जेरै थिनहरो बे लेखायैसो जादों हा जायगा होनानै न'खौ माबोरैहाय लुनांगौ बेखौ गुबुनासो थिनहरदों नाथाय बेखौ उदांस्रि एबा मोनथाय बुङा न' हा होबानो हान्थु खेरायनानै खर' गंग्लायनानै थांनानै थानांगौ बे नङा नाथाय बेयो जागासिनो दं बेनिखायनो जि मोनदों बेखौ रैखाथि होनो थाखाय खर' दैखांनानै थांनानै थानो थाखाय मान सन्मानजों थानो थाखाय गोदान राजखान्थि दोलो एपिबिआ जोनोम जादों होननानै फोरमायथियो लोगोसे बिथाङा रायखांबावोदि गासै आसामावनो एनडिएफबिआनो लावसिन सम सोमावसारदों जानो हागौ नाथाय जायफोर मुंख्लं जादों जायफोर जिनाहारि खालामजादों जायफोर बुख्रुबजादों बेफोरखौ बावगारलांनो हमबाय आरो माखासेया गोथाङै जोबथेसालियाव दं बिथांमोननि मुंखौबो लानो नागिरला 34 बोसोर सोमावसारनायखौ बावनानै थाङोब्ला हारिया जोबस्रांलांगोन बेनिखायनो जोबथेसालियाव थानायफोरखौ मान होनानै बुख्रुब जानाय जिनाहारि खालामजानायफोरखौ मान होनानै बे गोदान राजखान्थि दोलोखौ दानाय जादों होननानै फोरमायथियो आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिया BTRआव गोदान राजखान्थि दोलो जोनोम जानाया हारियाव खहा लाबोगोन नामा डक्टर अनजालि दैमारिनि आफादगिरि सामलायनायाव गोदानै जोनोम मोननाय राजखान्थि दोलो अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड APB दानायनि उनाव UPPL आरो BPF दोलोनिफ्राय बेनि सायाव फिनजाथाय होदों UPPL दोलोनि EM दावबायसा बर' बिथाङा बेनि सायाव बुंथिदों दि 3-4 राजखान्थि दोलो दायोबा हारिनि थाखाय खहा जागोन सुबुं खुंथाय हादराव बयबो राजखान्थि हान्जाखौ दानो हायो नाथाय राजखान्थि हान्जा दायोब्लाल' जाया बा जयनिं जायोब्लाल' जाया बिसायख'थि गेलेनानै देरहानो हायाब्ला रायजो राजाफ्रा मदद होआ बेनिखायनो रायजो राजा आरो दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव नोजोर होनो नांगोन होननानै बुंथियो बिथाङा ओजोंहाय BPF दोलोनिफ्रायबो बेनि सायाव फिनजाथाय होदों बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो मा जाहोननि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेननायाव
गोदान राजखान्थि हान्जा मानो जोनोम जानो गोनां जाखो बेखौ बिश्वजित दैमारि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनाव सोंथि खालामनो नांगोन होननानै बुंथि। बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफ्रा गोबां दुखुआव दं होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। मानोना बारग' एनडिएबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै, जेरावनाखि प्रमद बर'आ बिटिसिनि सिइएम, उरखावग्रा ब्रह्म बिथाङा मन्त्रि आरो इउपिपिएलआव सानै एमपि थानायनि अनगायैबो इउपिपिएलआव गोबां एमएलएफोर दं। बिथांमोनहा बारग' एनडिएबिनि जेंनाखौ सुस्राङाखै आरो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होआखै। बेफोरखौ लानानै बिटिसिनि सिइएम बिथांमोनहा दिल्लीआव सावरायहैनो हायो। बेनि अनगायैबो जायनाखि मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बिटिआरआव फैनानै बिटिआर गोरोबथानि 82% मावफुं जाबाय होननानै बुंथिलांदों। बेनि लेखा बिलाइया प्रमद बर', बिश्वजित दैमारि आरो एबसुनियाव दङ। बेखौ रायजो राजानो फोरमायनानै होनो नांगौ होननानैबो बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। गोबां सम नेनायनि उनाव पन्चायत बिसायख'थिनि थाखाय अक्ट'खौ फोसावनानै होबाय बिसायख'थि आय'गा। पन्चायत बिसायख'थिया रायजोआव मोननै खोलोबाव खुंजागोन। बेनि थाखाय नमिनेसन होनायनि जोबथा अक्ट'आ 14 एप्रिल। गिबि फेजनि भट होनाया 2 मेआव जागोन। गासै 14 जिल्लायाव भट होनाय जागोन। तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, माजुली, जरहाट, गलाघाट, धेमाजी, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, काछार, हाइलाकान्दी आरो श्रीभूमि बे गासै 14 जिल्लायाव गिबि खोलोबनि भट होनाय जागोन। नैथि खोलोबनि भट होनाया गासै 13 जिल्लायाव जागोन। धुब्री, साउथ सालमारा, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, बजालि, नलबारि, कामरुप मेट्र, हजाइ, नगाव, मरिगाव आरो दरं गासै 13 जिल्लायाव नैथि खोलोबनि भट होनाया जागोन। फुंनि 7:30 भट होनाय जागोन। सनानि बेसेना बांनायनिफ्राय बांदों। जायनाखि दा जुलि जानायनि सम, नाथाय बाजाराव सनानि बेसेन बांनाया खर' हमहोदों सुबुंफोरखौ। 10 ग्राम सनानि बेसेना 1 लाखनि खाथियाव सौहैबाय आरो बेबायदियै सनानि बेसेना बांबाय थायोब्ला 6 दानावनो 1 लाख बारगोन। बुहुमनिनो जिअ'पलिटिकेल थासारिया दा मोजां नङा, जायनि थाखाय सनानि बेसेना गोबां जादों होननानै फोरमायथिदों सना गलानिफ्राय। मार्च दानाव आमेरिकायाव डनाल्ड ट्राम्पआ प्रेसिडेन्ट जानायनि उननिफ्रायनो सनानि बेसेना भारताव गोबां बांदों होननानैबो फोरमायथियो। मुम्बाइआव थानाय कृष्णा डायमन्ड एन्ड गल्ड जुवेलारिनि बायदियै जोंनि आसामावबो सनानि बेसेन जायो। बे लेखायै 24 केरेटआव 9,259 रां, 22 केरेटआव 8,481 रां आरो 18 केरेट जाय डायमन्ड जुवेलारियाव बाहायो बेयो 6,944 रां। 6-7 दाननि गेजेरावनो 10 ग्राम सनानि बेसेना 1 लाख बारनो हागौ। दिवाली फोरबो अदेबानि धनतेरससिमाव 10 ग्रामाव 1 लाख बारनो हागौ होननानै फोरमायथिदों सना गलादारा। गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कक्राझारनि बालागाव सेन्ट एन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। हायर सेकेन्डारि थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया जागासिनो दङ। कक्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट एन्स कलेजनि हायर सेकेन्डारि थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमनि थाखाय इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया जागासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायबो जागासिनो दङ। FYUGनि आर्टसनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, इकनमिक्स, हिस्ट्रि आरो ससियलजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनि खाबुबो होनाय जायो। हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनिबो सुबिदा दं, जेराव नोंथांमोननो साबसिन सुबिदा होनाय जायो। जायफोर फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं, नोंथांमोनहा कक्राझार बालागावआव थानाय सेन्ट एन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 60037869
2524 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।